बैसागु सेन्द्र मिन्द्रु जायखिजाया सुन्द्रु मन्द्रुब्लाबो सासे हिन्जावखौ आं लाथारगोन आं औ नंगौ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगौ नांसा औ नंगौ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव औ नंगौ नोंसोरलाय सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ ए उई ओ औ दे रंजा रायजोफोर 나 살살살냐 토토토토 소비타 소비타 롤리타 소비타 소비타 롤리타 बे आखरनिफ्रायनो लाथारगोन आं सासे हिन्जाव औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव औ नंगौ नोंसोरलाय सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव औ नंगौ नोंसोरलाय नंगौ 할리비쇼 문제쇼 딘샤쇼 호 자고 대비로 대시로 콘톡톡 오늘 사람 비싸고 신도민도 포포포포포포 언제죠 로로와보 딘샤쇼 호 자고 대비로 대시로 콘톡톡 오늘 사람 비싸고 신도민도 जायखिजाया सुन्द्रु मन्द्रुब्लाबो सासे हिन्जावखौ आं लाथारगोन आं औ नंगौ नोंसोर लायो दा सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोन आं सासे हिन्जाव औ नंगौ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ औ नंगौ सरायो सराया हरसै दरगै हरसौ दरगौ हरसरी ए उई ओ नंगौ
बे आखरनिफ्राय लाथारगोनां सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोनां सासे हिन्जाव सरायो सराया हरसै दोरगै हरसेयाव दोरगौ हरसरि ए उइ अ औ सरायो सराया हरसै दोरगै हरसेयाव दोरगौ हरसरि ए उइ अ औ नोंगौ बे आखरनिफ्राय लाथारगोनां सासे हिन्जाव बे आखरनिफ्राय लाथारगोनां सासे हिन्जाव